खिथिनो हायो बाय बाय जन गाज्रि दारि जेव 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 बर' ছোৱালী বিয়া কৰিলে এনেকা বৰজাকে গাহৰি শুকাই শুকাই খাব পাবি গম পাইছা बर' ছোৱালী বিয়া কৰি नोंनि भिडिअखौथ' कुनु दिन दखना गानै नुफेरा ना बर' हिन्जावफ्रा रुवाथि नामा फुजा खुलुमबायलै लोगोफोर दिनैनि भिडिअआ गुबुन टाइपनि जागोन बे भिडिअखौ नोंथांमोनहा नायलांबाय थाबा मिथिनो मोनगोन मानो होनना बुङोबा ससियेल मिडियायावहाय गोबां दावराव दावसि जानायखौ जोङो नुनो मोनदों बर'नि इउटिउबारफोर बा फेसबुक पेज सालायगिरिफोर बिथांमोननि गेजेराव माखासे अनेक नांलायनाय खमलायनाय बेफोरबायदि भिडिअखौ जोङो नुबाय थानो मोनदों दा बे भिडिअखौनो सोरबाफोर आंनि फलोवार्सफ्रा नुवाखैब्ला नायनो हागोन होननानै आं नोंथांमोननि गेजेराव बेखौ लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन मोनसे भिडिअ नुगासिनो दङ नङा होमबा माने ससियेल मिडियायावहाय नांलायनाय जोङो बेखौ नुगासिनो दङ दा जोङो नायोब्ला नुनो मोनो फुजा बर' होननाय सासे दङ बेयो सासे मुंदांखा बिलियन एक्टर जायखौ जोङो रोदा आरबि फिल्म प्रडाक्शननि रोदा फिल्मावहाय जोङो बिलियन लानाय जोङो एक्टरखौ नुनो मोन्दोंमोन जन कार्जि बेखौहाय अनेक बोरैबा गाज्रि फाव फेसनजोंहाय रायनाय जुमुरै मुजुनाय माबा गोबा खनाय बेफोरबायदि अनेक गाज्रि फाव फेसनजोंहाय जन कार्जिखौ अखमान होनायखौ जोङो नुनो मोनो खिथिनो हायो बाय बाय जन गाज्रि दारि जेव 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 आङो थं दखना गाननानै भिडिअ गाननो बे मालायनि जातिनि जि बे दखनानो आं थैनोसै आङो बे लेट्रिनाव हाबनानै थैनोसै आं लेट्रिन गरायाव हाबनानै थैनोसै आं थांना थानालाय आङो मा जागोन जन गाज्रिया दा नों आंखौ मानो रायखो बुरबक जन गाज्रि मालायनि भिडिअ लानानै भिउस लानानै लाजिनो रोङा नोङो हा खासे एक्टर जानानै डाकु जानानै माला भिडिअ लाग्रा नोङो लाजिनो रोङो इसाला मा मोनगोन नोङो मालायनि भिडिअ लानानै मा मोनगोन हा इमान लेभेल खिथिनो लाब गैया नोङो साला नोंनि बायदि आंनिबो गन्थङा गोदोर आंबो लेभेल खिथिनो हायो बाय बाय जन गाज्रि दारि जेव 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 आरो दा मानि थाखाय बियो जानो मोनखो माब्रैनि थाखाय बे फुजा बर'आ जन कार्जिखौ रायखो जोङो बेखौहाय जन कार्जिनि माखासे भिडिअ क्लिपनिफ्राय जोङो मिथिनानै लाग्रोनि जोङो बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोनि नायनानै लादो नोंथांमोनहा बेयावहाय मा जादोंमोन नायदो दुखुनांथाव नोंसोर बिनि भिडिअखौ नायबाय थायो जानांगौ दा बहुत दुखु मोनदों आं बे माखासे बिनि कन्टेन्ट लाबोनाय बिनि माखासे भिडिअखौ नुनानै बिराद दुखु मोनदों आं नोंथांमोना सिगाङाव नायग्रोनानै ला भिडिअआ मा भिडिअ बेखौ नायग्रोनानै ला नोंथांमोना হেই সেংৰাসকল এইয়া বৰ' ছোৱালী বিয়া কৰিবি বৰ' ছোৱালী এনেকা মজাকে গাহৰি শুকাই শুকাই খুৱাম বৰ' ছোৱালী বিয়া কৰিলে এনেকা বৰজাকে গাহৰি শুকাই শুকাই খাব পাবি গম পাইছা बर' ছোৱালী বিয়া কৰিবি बर' दा नोंथांमोना नुबाय दा थारमाने बेलेग हारिया बेलेग जाथिया थारमाने अमा बेदर जानो लुबैदोंबा थारमाने जोंनि बर' हिन्जावफोरखौ हाबा लानोनो थारमाने अमा बेदर संनाय जानो लुबैदोंबा बर' हिन्जावफोरखौ ला डेट मिन्स व्हाट हुकान गाहरि खाबो कारणे बर' ছোৱালী लबि मा जाखो बे खोथाया मिनिखौ साननानै नाय मा खोथा जाखो बे जेनेबा रुवाथि नामा जोंनि बर' आइजोफ्रा जोंनि बर' हिन्जावफ्रा रुवाथि नामा मालाय जाथिजों थांनानै जों अमा गोरान बे माबानाय संनानै जाहोयैनो जोंनि बर' आइजोफ्रा जाम्बि नामा रुवाथि नामा ओमफ्राय गाव जे बे फुजा बर' ना मा नाम कुनु दिन दखना गाननायथ' भिडिअ नुफेरखाया आरो आं मोनसे खोथा बुंनो फुजा बर'खौ जुदि नोङो जुदि बर'जों हाबा जादोंबा थिगैनो दं जुदि बर'जों हाबा जायालासेनो नोङो जुदि नोङो मालायनि ड्रेस गानै गानै भिडिअ बानायदों बिदिब्ला नोङो जुदि मालाय जाथिजों हाबा जादोंबा टाइटेला गाबोननो सोलाय सारनेमा गाबोननो सोलाय नों मा सानदों एसटिखौ नों मोनबाय थागोन एसटिनि माइरं जानो सानदों नामा बर' टाइटेल लानानै बर'जों हाबा जादोंबाथ' थिगैनो दं आरो बर'जों हाबा जादोंमोनबा नोंनि ड्रेसा मानो बिदि नोंनि भिडिअखौथ' कुनु दिन दखना गानै नुफेरा ना बर' हिन्जावफ्रा रुवाथि नामा फुजा
बर' हिनजावफ्रा रुवाथि नामा जे मालाय जाथिनो जोङो थांनानै अमा बेदर संनानै जाहोयैनो इडियट बर' आइजोफोरखौ नेग्लेक्ट दा खालाम फुजा मिथिबाय बेलेगजों हाबा जादोंबा सारनिमा नोंनो सोलिनानै ला इडियट साला जानला माला नङा कन्टेन्ट लाबोयोबा मोजां लाबो नङाबा खिन्थु दिगदार दङ बुलशिट मा फोरोंनो मा फोरोंनो नागिरदों फुजा मा फोरोंनो नागिरदों मालाय जाथिजों हाबा जाहैजोबनांगौ अमा बेदर संनो थाखाय अमा बेदर संनाय अमा गोरान जाहोनो थाखाय जोंनि बर' आइजोफ्रा मालायजों हाबा जाहैनांगौ नामा केला कथा कबो एसे केला नोंसोर कमेन्टसा बुंहर आरो मोनसे खोथा बुंबावनो बे मानसिखौ आनफल' खालामजोब गासिबो दिनैनो दानो आनफल' खालामजोब बेबायदि बर' आइजोफोरखौ फानग्रा साला दिनैनो आनफल' खालामजोब अब्ला जोङो दा मिथिनो मोनबाय नङा होमबा फुजा बर'आ मोनसे भिडिअआवहाय बियो ओरैबायदि हगारदोंमोन बियो अमा बेदर एवनानै बर' हिन्जावफोरखौहाय ओरैबायदि अमा बेदर गोथाव संनानै जाहोयो अमा बेदर ओंख्रि मोजां संनानै जाहोयो बेनि थाखाय गुबुन जाथिफोरखौ गुबुन हारिफोरखौ खावलायदोंमोन आरो बियो नोंथांमोना जुदि गोथाव अमा बेदर एवनाय जानोब्ला बर' हिन्जावफोरखौ ला होननानै बे फुजा बर'आ बर' सिख्लाफोरखौ बा बर' हिन्जावफोरखौ जासिदोंमोन दा नैबे माखासे भिडिअआवहायनो जन कार्जिया सेन्टिमेन्टआव नांनानै बिथांखौ एसे सोंखारिदोंमोन बे सोंखारिनायखौ लानानैनो बे फुजा बर'आ जन कार्जिखौ बेबायदि गाज्रि बिहेभ खालामनायखौ जोङो नुनो मोनदों अब्ला नोंथांमोनहा बुजिदो गोरोन्थिया सोरहा दङ नोंथांमोना सोरखौ गोरोन्थि मोनदों बेखौहाय कमेन्टआवहाय खोन्थाहरदो जेन' आंबो मोन्थिनानै लानो हायो आंनि बायदिबा फुजा बर'हा माखासे गोरोन्थि दङ मानो गोरोन्थि दङ होननानै बुंबा बियो माबायदि ड्रेस गानो बियो माखासे ओरैनो लङि टाइप ओरैनो मोनसेल' फानसिननाय ड्रेस गाननानै बियो भिडिअ खालामो आरो माब्लाबा बेबायदिनो गुबुन जाथिनि ड्रेस गाननानै भिडिअ खालामो जुदि बियो थारैनो बर'ब्ला बियो दख'ना गाननानै बा माबा मोनसे बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस गाननानैबो बियो भिडिअ हगारनो हायो आरो अरायबो नङा माब्लाबा बेफोरबायदिबो हगारनो हायो आरो नाथाय बियो बेबायदि भिडिअ खालामा बियो बर'नि ट्रेडिशनेल ड्रेसखौ बियो लाखिनो गोसो गैया होननानै जोङो बिथांनि भिडिअनिफ्राय जोङो मिथिनो मोनो आरो दा जन कार्जिया बिनि थाखायसो खावलायदों जुदि फुजा बर'आ माबे लामाजों लांनो नागिरदों आरो माबे लामाजों दैदेनलांनो नागिरदों बर' जाथिखौ बा बर'नि सिख्लाफोरखौहाय बेखौसो बिथाङा बुंनो थांदों दा जन कार्जिनि गोरोन्थि गैया होननानै आङो साननो नागिरो आरो दा बेनो आरो गोबां समाव सोरखौबा गाज्रिनिफ्राय मोजाङावहाय लांनो सानोब्ला मा गोरोन्थिखौ आसि थुनानै दिन्थियोब्ला जाया दिन्थिग्रा बेहासो गाज्रि मोनजानाय फैयो आरो दा मानो बेबायदि लांनो जेनेबा फुजा बर'आ बुजिनांगौसोमोन आरो आंखौहाय बेबायदि बुंबाय जेन' आंबो सोरबाया आंखौहाय गोरोन्थि नुबाय जेन' आंबो सुद्रायनो हायो नैबे लामाजोंसो थांनांगौमोन नाथाय बियो मा खालामबाय बियो जन कार्जिखौ अनेक गाज्रि बिहेभ खालामनायखौसो जोङो नुनो मोनदों थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै नोंथांमोनहाथ' नायनानै बुजिखाबाय